सिगाङावनो बयनिसिमबो थेंक इउ स' माच हेपि मेरि लाइफ जासि हरनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच गोसो गोरबोनिफ्राय। हेल' गाइस वेलकाम बेक टू माय चेनेल। दिनैनि भिडिअ एसे बेलेग टाइम जागोन, नायलांबाय थादो। माने गोबाङानो सोंगासिनो आदा नों बहानि, नों बेसे क्लासाव फरायो, बेफोरबायदि जेनेबा आंनि सोमोन्दै कुइसन सोंहरदो नालाय आं दिनै गासैखौबो बुंजोबगोन, नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय। माने भिडिअ'नो ओरैबायदि जागोन, माने जेनेबा बयबो कुइसन सोंहरदो नालाय कमेन्टआव कुइसन सोंहरदो, नाथाय आं कमेन्टफोरखौ सायख' एन्सारफोरखौ हरला। माने आं डाइरेक्ट पार्सनेलि आंनि सोमोन्दै आं खोन्थाखानोसै नोंसोरनो, नायलांबाय थादो। नङाबा सोरनिबा कुइसनखौ लानानै जुदि नामखौ मेनसन खालामनानै जुदि जेनेबा कुइसन कमेन्टखौ रिप्लाय हरो ओमफ्राय सोरनिखौबा हरा, बेफोरबायदिबा गाज्रि मोनलायनाय जागोन नालाय, सोरबा आंनिखौ हराखै आदाया होननानै। बेनिखायनो आङो पार्सनेलि आं गावनो खोन्थाखानोसै। माने कुइसनफोरालाय गोबाङानो मोजांमोन, माने बिराद मोजां कुइसन हरदोंमोन, ओमफ्राय आं बेखौ माने लाथ'ला आरोना। ओमफ्राय दा आं खोन्थालांसै, नायलांबाय थादो। फार्स्ट कुइसननि एन्सार, नोङो बहानि? आं जाहैबाय धेमाजिनि आरो आंनि गामिया डेकापाम। सेकेन्ड कुइसनखौबो गोबाङानो सोंदोंमोन आरोना, सेम कुइसनमोन नालाय बुंसै। नोङो बेसे क्लासाव फरायो? आं एबार थार्ड सेमाव फरायो, ओमफ्राय आरो फरायबाय थागोन। थार्ड कुइसना जाहैबाय नोंस्रा न'आव साबेसे दोङो आरो सोर? जोंहा न'आव साब्रै दों, ओमफ्राय दा आं हाबा जानानै साबा जाबाय। मामि दोङो, पापा दोङो, ओमफ्राय सिस्टार दोङो, ओमफ्राय आं, ओमफ्राय आरो आंनि वाइफ, जोङो साबा दों दा। नेक्स्ट कुइसननि एन्सार, नोंनि बिनानावा बेसेयाव फरायो? आंनि बिनानावा दा सेकेन्ड इयाराव फरायो। आरो नेक्स्ट कुइसननि एन्सार, नोंनि हिन्जावा बेसेसिम फरायनायमोन? आंनि हिन्जावा क्लास 7सिम फरायदोंमोन, क्लास 7निफ्राय बेयो स्कुलखौ गारदो। ओमफ्राय आरो नेक्स्ट कुइसननि एन्सार, नोंस्रा मादार फादारा मा मावो? जोंहा मादार फादारा हाजिरा मावो। दानाबा जासिगोन माबा फाल्टु कुइसननि एन्सार। जेनेबा आं कुइसनफोरखौ माखासे गोसोआव दङ आरोना, ओमफ्राय गोसोआव थानायफोरखौ डाइरेक्ट बुंखानोसै, नोंसोरनि फाल्टु कुइसननि एन्सारखौ दा हरनोसै, खोनासंदो। नेक्स्ट कुइसना जाबाय, आदा नोंना हाबा जानायनि सिगाङाव गार्लफ्रेन्डआ साबेसेमोन? जेनेबा दाथ' एक्स गार्लफ्रेन्ड जाबाय आरोना, गार्लफ्रेन्डआ साबेसेमोन? भाइ खोनासं, आंना हाबा जानायनि सिगाङाव गार्लफ्रेन्डआ सानग'हायिमोन। सानग'हायिखायनो बेनो लास्ट अपसनमोन नालाय बेखौनो लाबाय माने आं दा। सरि आरो आं मोनसे खोथा बुंनोसो बावगारदों। नोंसोर कुइसन सोंहरदोंमोन, आदा मा जाहोननि थाखाय एफा उन्दैयावनो हाबा जाखो? आं दा जाहोनखौ खोन्थानोसै, मालाबा खोन्थानोसै, दिनै खोन्थाथ'ला। माने सिगाङावनो खोन्थाखाबायना, आं लाइभ फैनायाव खोन्थाखाबायना, लाइभआव थांनो नागिरदों। आरो मोनसे खोथा, गोबाङानो आंनि फन नाम्बारखौ मोननो लुगैयो, बेनिखायनो आङो आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव फन नाम्बारखौ होना दोनदो, थांनानै चेकआउट खालामनानै ओमफ्राय SMS हरबानो जाबाय। आरो नेक्स्ट कुइसनानो जाबाय, आदा नों जौ लोंना लोङा? आङो जौ लोङा, आङो सेरेपसो लोङो। ओइबो बेदर भाजा थानांगो, बेदर भाजा थायाबा आं लोङा। आरो मोनसे नेक्स्ट कुइसनानो जाहैबाय, आदा नोंना साबसक्राइबारा बेसेबां जाखो आरो माला आनहाइड खालामगोन? आंना साबसक्राइबारा बेसे जाखो आं बेखौ खोन्थाथ'नो हाया, आरो आनहाइड मा खालामगोन बेखौबो खोन्थाथ'नो हाया। ओमफ्राय आरो नेक्स्ट कुइसना जाहैलायबाय, आदा नोङो मा कलेजाव फरायो? आङो सिमेन्ट सापरि कलेजाव फरायो, सिनियराव। ओमफ्राय आरो मोनसे कुइसनखौथ' आङो बावगारलांदोंमोन, नोंना एजआ बेसे जाखो? आंना एजआ दा 19। ओमफ्राय दा नोंसाबा जोंनि एजआ जाहैबाय, सरि खोन्थाथ'नो हाथ'वा। आरो मोनसे कुइसन जाहैलायबाय, नोङो थांखु जायोना जाया आदा? आङो थांखु जायो। स' गाइस भिडिअखौ मोजां मोनोब्ला नङा, भिडिअखौ नायखांबायब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम, आरो खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ थुनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। थेंक इउ स' माच।